स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारि। सासे सुबुङा कर'नानि भेक्सिन होनो फैनाय सुबुंफोरखौ गाज्रि आखल दिन्थिनायनि अजद थिखांदों। बाक्सा जिल्लानि मसुलपुर थानानि सिङाव थानाय आस्राबारि गामिनि थिनु मोसाहारि बिथाङा मैया सानजौफुनि 12 रिंगायाव कर'ना भेक्सिन होनो फैनाय आसा देहा फाहामसालिनि मावख'गिरि, मेजिस्ट्रेट आरो पुलिस बिफाननि मावथि बिथांमोनखौ गाज्रि आखल दिन्थिनायनि अजद थिखांदों। बिथांखौ गाज्रि आखल दिन्थिनायनि थाखाय पुलिसआ थानायाव लानानै थाङो। नखरनि बिसि आरो जाथायसालियाव थानानै नुनाय सुबुङा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो मेलेम एबा खर'नि बेरामाव गोग्लैनानै दङ आरो बिथांखौ जाथाय जानाय समाव जौबो लोंनानै दंमोन होननानै फोरमायदों। लोगोसे नारायणपुर दख'रा एबसुनि नेहाथारि बिथाङा पुलिसजों लांजानाय थिनु मोसाहारिनि नखराव खौरां लाफैनानै कर'नानि भेक्सिनखौ बयखौबो लानो खावलायनायजों लोगोसे रावबो कर'नानि भेक्सिन होगिरि मावथि बिथांमोनखौ गाज्रि आखल बाहायालासे सनमान होलायो बेखौ खावलायहरदों। भेक्सिन होनो फैदोंमोन आसाबो फैदो आरो फैनायाव पुलिसबो फैदो, पुलिसा एसे खाथिसिम फैदो, ओमफ्राय लिरग्राया आरो इयाव गसंनायाव ओमफ्राय होनहरबाय जोंखौ मानो भेक्सिन होनो फैखो, भेक्सिनखौ होनो फैबाबो माबा गथ' सात्रफोरखौबो होनो मोननाय नङा दै, जोंनिया नै भेक्सिन लाबा नै गिलासखौ खोन्दियो जखाय लोंबाय नालाय गिलासखौ खोन्दियो दा आं थेवबाबो भेक्सिन लाजाया होननानै बिदि बुंहरदो आरो इसोरखौ। ओमफ्राय इसोर आरो इयाव न'आव खिनियाव थांबाय होनना आं थांनो थिनबाय नालाय थांबाय इसोरो। ओमफ्राय आं लाइब्रेरियाव थांनायखौ मिथिया मा होनदो। जोंहा मैया आस्राबारि गामिया लाइब्रेरियाव आवाथि दंमोन ओंखाम गोरलैनि। बेनिफ्राय बियो न'आवथ' बुंना हरबाय ओमफ्राय रायजो राजाखौ लाइब्रेरियाव लोगो मोनगोन होननानै बिसोरो पुलिस, आसा, नार्स ओमफ्राय आरो मा होन्दोंमोनलाय बै डिसिनि सिङाव मावनाया मायोबामोननो आं गोसोआव गैला। बेनिफ्राय थांबाय इसोर जमा जाहैबाय, होमबा इयावनो रायजो राजाखौ भेक्सिन होनो लोगो मोनगोन ओरै होननानै इसोरो थांबा बियो न'आवथ' बुंबाय आदा थिनुआ, ओमफ्राय इयाव आरो लाइब्रेरियाव लोगो मोनहैबावबाय। लाइब्रेरियाव लोगो मोनहैनानै बियो बुंबाय, ओइ नोंसोरो स्कुलाव सात्र गथ'फोरखौ भेक्सिन होनो मोना दै, नोंसोरो हिन्दु मानसिखौ भेक्सिन होयै बुथारजोब्बाय, बै मुस्लिमफोरखौलाय मानो हैयाखै होननानै इयो माइ हानो थांनाय नालाय खासि गंसे लानानै खासिखौ ओरै खालायबाय थादो इयो माबानानै। बेनिफ्राय मानो होआखै मुस्लिमखौलाय, होदो जोङो होनना बुंबाय। होआखै नोंसोरो होआखै, जों हिन्दुखौसो बुथारजोबनो हमबाय, नोंसोरो मुस्लिमखौबा होआखै, जोंनियाव बेबायदि भेक्सिन होनो फैनो नाङा होनना बुंदो आरो इयो। बेखिनियानो खोनानो मोनदों जे बिथाङा खर'आ एसे गाज्रि होननानै। बे सैथो नामा? इयो माबा जादों मानसिया, इयो सैथो न'यावबो बखिबाय थायो, आब्राखौबो रायबाय थायो, हिनजावखौबो रायबाय थायो। इ सैथो लोंनाया खिन्थु हरनिफ्रायनो खोमसिनिफ्रायनो लोङो इयो, हसा इ खोथाया एकदम नंथारगो। न' खाथिनि जों मिथियोना, हदायनो नुयो। मा खालायनो माने बिसोर बिखौ लांनानैलाय मा खालायनो, हरनाया गाहाम, हगारफिननांगौ आरो बिदि। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा जितु मैयानि जि केस जालांनाय आस्राबारि गामियाव जितु नैबे न'खराव दा केस जानानै दङ, बिथाङा मैया आं मिथिनाय बायदिब्ला एसे जुमाय लोंनानै माइ हानो थांदोंमोन नामा मानसिया, जुमाय लोंनानै ओमफ्राय बिदिनो मानसियाबो एसे आब्रादब, बिदिनो मेलेमनिबो एसे माबा दं नामा। दा बिदि हिसाबै बिथाङा मैयानि जि आसाफोरा भेक्सिन होनो फैनाय बेखौ बिथाङा जेरै मेरै राव बाहायबाय। दा बिथांनि बेबायदि राव बाहायनायखौ साबजानाय मोनैलाय आसाम पुलिस बिफाननिफ्राय गावसिनि आयेन मथै बिथांमोना जि राहा लादों, दा नुनो मोनबाय बिथांखौ थानायाव लांनानै दोनहैदों। दा बे हिसाबै जों बेखौ नायोब्ला बिथाङा बेबायदि जिथु ब्रेननि जिथु माबा दङ, जिथु मानसिनिया लोङै बिथांनियाव बारा साननो हानाय गोहो गैला, जेरै मेरै बुंलाबायनाय जालांबाय। दा बेनिखायनो बिथांनाव बेफोरबायदि बुंलाबायनाय हुदाया दंसै। दा बेनिखायनो बिथाङा बेबायदि माबायाव गोलैदों आरोना। ओंखायनो आं खावलायो आसाम पुलिसखौ आरो थाना असि सारमोनखौ आं खावलायो जाहाथे बिथांखौ मोजाङै मोजां आगारफिनो
दा बेखिनिखौनो खावलायदों आङो ओमफ्राय लोगोसे आं बेखौनो खावलायदेरफानो सानोदि दा जितु गामि गामि भेक्सिन होबाय दङ गासै गामियावनो जाहाथे भेक्सिनखौ मोजाङै लायो आरो जों कर'नानिफ्राय गोजानाव जानगार जानानै थानो हायो बेखौनो आङो नारायणपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।